फाइनेरावनो खाबाय खुबाय लामसगो बीजेपी पार्टी याकरे तिप्रा मथा फाइनेरावनो खाबाय खुबाय लामसगो तिप्रा मथा लो ले बुबाग्रा की महाराजा की बुबाग्रा की बेलेखिनो हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स जोंनि नांखक माने टाइम जोङो रमानि बागै बेसिकली तिनी हलदिया बीसी वार्ड नंबर 3 3 नंबर वार्ड निंगै आसाराम पारा ओ जगह 6 फैमिली नि 20 भोटार तिप्रा मथानि फैमिली ओ हापाइका ओ पारा बेलेखिनो वाना मा सिंचा बेलाय हाताल मा खालाय जों फायै ओ पारा ओ सपाइका पारा हाबै नायमानि ओ जगह माने उन्नतिनि कोनो चिन्ह -1% पानो करी है जो जगह लामा अदेक मदेक जों गाड़ी काबु मा फाइका और फायै दै बारि फायना नांगौ ओ जगह इनकाम खायनाय मतो कोनो सोर्स करै बर बलंनि मिखि जों थाखि जों फालै जानाय मतो कोनो सोर्स करै दैनि कोनो सुव्यवस्था करै कारेन्टनि कोनो सुव्यवस्था करै ओ जगह दीर्घदिन एत बছর त्रिपुरानो रूल खाय थानाय सरकार बरनां बेलेखेनो वानाखा तामो खायका बर हायचा पारा आं फाइ कक्सिं का नर बोसोर बছरन ख जगह प्राय 70-75 बছरमै ओ जगहनि जनगण ओ जगह दं आसक बছर जेसके बर डिप्राइ बुङि तंमानि अब बेलेखेनो वाना मासिंचा थ्रो अन कैमेरा आं सानामो जुमु बरनो किसा केयार खायने नंतु ओ जगहनि बररक ना स्कुल तं ना बाजार तं ना लामा तंग अथच जगह प्राय 75 to 80 फैमिली जगह दं ओ जगह ओ तामो आसाराम पारा इंकाय जोंनि महाराजा नि चाइतक मुंबाय महाराजानि दागि मुंबाय जों तिनर सपायलेखा जों बरकनि प्रब्लेम्स न बायके याक कागिमान अब जों चाइतक लायनाय उपर महल सालायनाय इंकाय जततुक मानसा जों खाटेनसु ट्राइ खेने बरनि प्रब्लेम न ओवरकम खायनाय जों आगे खेपुला खाय तिप्रा मथाना तंगो सा गाहायपाना जोंना बिदि मथानि खुखजों जोंनो फाइन हाय थादो आरो जोंनारना लामा रेनाय तो रेनाय सामं रेनाय नौ रेनाय बागान रेनाय हनै जोंना सावदो ओमफ्राय जों बरक मुनै सुबा ओमफ्राय जों माथांका बरक बायना आं ताव बिजिनो खायजों तो बाहाय ओंखाय देरिखा इयाखौ बेमाखै इयाखौ इको फामा स्ट्रीट ना इसिबाला इयाखौ आसक्ति ओंखाय ताकताम नि बागै याकारपिका ताकति दे ताखाय आयं कुनु फलमाया गबा नागासनो बे आइका आका दारे न महाराजा हंदर फायु महाराजा जांपं मया आगे न आगे बं तीन राजा न दखना हामजगे फायकेता हा दखना हामजगे महाराज बेन तंफिनाय निबो खाय किबो दखना हामजगे फायका आगे बो बिजबे को साननाय फोरबां बनो पंमया तिप्रा मथान दंगो Rungthoma Academy, a residential English medium school ni admission 2026-27 nursery simin class 9 jorani bagai admission doglam phiogoi rizakha boni ni kumangka kumnung wakala West Tripura kri bigra bisarungi bagai bo oro belai keno sepka hamman thogo Rungthoma Academy wo Paditham mai hostelo tongoi chawi school pori mano teibo kaham kai sai mana bagai nro ukok duk number ni bisingti kurungi mano 9862524221 eba kaba 936610729 ukok duk number